देरहासार नार्जारी आरो हारिमु दैमारिनि बानजायनायाव तामुलपुर सेसापानि पलासिगुरि गामियाव रंजालि बैसागु फालिथाय खुंफुंदों। MCLA बिजिरगोरा नार्जारिया गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होनायाव हालामनि गोबां रायजो राजाफ्रा बैसागु फालिथाय हाबाफारियाव बाहागो लायो। लोगोसेनो देग्लायनि 2025 मायथाइयाव मेट्रिक आनजादाव सेथि मासियाव उथ्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारिबो लाफानायखौ नुनो मोननाय जादों। मेथाइ खनगिरि महरै बाहागो लाफैदों उदालगुरि जिल्लानि बिरदाउसा बर', बाक्सा जिल्लानि कमराज ब्रह्मआ। रंजालि बैसागु फालिथायखौ जाफुंसार खालामनो हानायजों गोजोननाय मोननायखौ फोरमायदों देरहासार नार्जारी आरो हारिमु दैमारिया। जोबोद मोजां सुबिदा। नंगौ, जोङो दिनै बैसागनि 6 खालार आरो एप्रिल दाननि 20 खालार दिनै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों जों दिनै नैबे आंनि जोनोम गामि पलासगुरि सेसापानि पलासगुरि गेलेग्रा फोथाराव जों गामिसेनिनो रंजालि बैसागु फालिथाय खुंफुंदों। बेवहाय जों आंनि बिबाजै असे हारिमु दैमारि आरो आं जों सानैजों जयै लोगो नांलायनानै जोङो रंजालि बैसागु खुंबोदों। बाजैयाबो गावनि फोरोंगिरि मावनानै मोननाय दरमा प्राइभेट स्कुलाव मावो बाजैया, आरो आङो जि एसे रायजो राजानि अनसायनायजों मेथाइ रोजाबनानै मोननाय खरसा जेनेबा दान बान्था बेजों आङो नैबे रंजालि बैसागु खुंफुंनाया बाजैजों लोगोसे आं मदद होफादों। जों सानैजोंनो खुंदों आरो बेवहाय गामि आफादनो जों गामि आफादनिफ्राय जों थाइसेबो कालेकसन लायाखै आरो गामि आफादनि गुबुन गुबुन सुबुंफोरनिफ्रायबो जों थाइसेबो कालेकसन लायाखै। जों गामि आफादनो जोङो खेला गेलेनायाव जों मददल' लादों आरो जेनेबा गोसो बोलोनिफ्राय गामि आफादा जोंनो जों फोरमायनाय लोगो लोगो गामि आफादा जोंनो बहुद जथेस्थ' जोंनो फिल्ड साफा खालामनानै होदों आरो मानसि सामलायनाय आरो बायदि बायदि बिथिङाव जोंखौ गामि आफादा जोबोद मोजाङै मदद होदों। दिनै जोंनि बे ओनसोलाव रंजालि बैसागु फालिथायानो जाफेरा बा रंजालि बैसागु हाबाफारियानो जाफेरा, ओरैनो गामि गामि मागिनाया जायो, बिदि बेफोरबायदि जेनेबा प्रग्राम खालामनाय बेफोरबायदि जाफेरा। जों दिनै बिबाजै बिबोनां गोसोखांनानै नैबे रंजालि बैसागु फालिथाय फोरबोखौ जों आंनि जोनोम गामि फोथाराव गामिसेनिनो उन्दै उन्दै गथ'फोरखौ मोसाहोनो रंजाहोनो खेला गेलेनायाव मुखुब खालामनो थाखाय जोङो दिनै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै बोराइ बेन्थ' गासैनिबो जोङो खारनाय गेलेनाय आरो मोसानाय बादायलायनाय जों खुंफुंदों आरो दा बे हाबाफारिखौ जों साक्सेस खालामनानै जोबोद गोजोननाय मोनदों। जोंहा दा बेलासिनि 5टा बाजियाव जों बान्था रानगोन। बेवहाय बान्था राननायाव जोङो बे बोसोरनि 2025 मायथाइयाव मेट्रिक आनजादाव सेथि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरनो जोङो मान बिलाइ आरो गांसे आर'नाइ होनानै जों मान बावनाय हाबाफारिबो लाफादों। जोङो बेजों लोगोसेनो बे लांदां बैसागुआवनो जोङो सासे मेथाइ रोजाबगिरिबो हांख्रायनानै लाबोदों। बिथाङा उदालगुरिनि, बिथाङा सांस्कृतिक महासंग्राम आसाम सरकारजों खुंजानाय सांस्कृतिक महासंग्रामाव बिथाङा जिल्ला लेभेलाव सायख'जानायमोन आरो लोगोसे जोंनि गेजेराव सासे दंबावो, बिथाङा दुलाराय बर' हारिमु आफादनि मेथाइ रोजाबनाय बादायलायनायाव मिरुआव बिथाङा सेथि बान्था मोननो हानाय बिथां कमराज ब्रह्म, बिथांखौ जों दा जासाव बा मोसानाय बादायलायनायनि बिजिरगिरि महरै बेस्थ' खालामनानै दोनदों, बिथाङाबो रोजाबगोन। दा बिसोर बिथांमोननि मोसानायाव जोङो गामिनि रायजो राजाफ्रा रंजानो थाखाय साखा-फारा जानानै दं आरो जों गामिनि रायजो राजाफ्रा जोबोद मोजां मोनदों। बेफोरबायदि रंजानो मोननानै बयबो लैहोर लैहोर फैदों। गामियाव जोंहा 95 गिरि दं, 95 न'खर दङ। बेनिनो दा माखासेफ्रा सोरबा सोरबा न'खराव ओंखाम जानो थांदों, जों जानाय लोंनाय बेहाय खालामाखै, ओरैनो साहा मेथाइल' होदों। थेवबो रायजो राजाया जोंनि हाबाफारि खुंफुंनाया जोबोद मोजां मदद होदों, गोसो बोलोयै बाहागो लाफैदों। बे हिसाबै आं जोबोद मोजां मोनदों आरो रायजो राजानिसिम आं बेनि गेजेरजोंनो आं साबायखर बावहरो आरो जोंनि हाबाफारियाव बाहागो लाफैनानै जोंनि खुंफुंनायाव खेला दुला आरो बादायलायनायाव बिथांमोना बाहागो लाफैनायनि थाखाय आरो।